हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय आरो बे जाहैबाय क्लास 9 नि नोंथांमोना नुनो मोननाय जादों ससियेल साइन्स चैप्टारनि साबजेक्टनि पलिटिकल साइन्स पार्ट दा बेनिफ्राय चैप्टार 1 टेक्सुअल कुइसन एडिशनल कुइसन गासिखौबो मोनजोबगोन नट्स दा बेफोर सिगांनिफ्रायनो नायगासिनो दं नोंथांमोना नुनो मोननाय जादों जानो हागौ जे जोंहा सेबानि बादियै एबा दानि गोदान कर्स बादियै जिहेतु 100 आव जोंना 10 मार्क्सआ प्रेक्टिकल आरो गुबुन 90 मार्क्सनि बेलायाव 50%आ एमसिकिउ जायो आरो 50%आ जोंना सर्ट नट्स जायो दा बेनि बेलायाव नोंथांमोननो थाखाय बाहाय एडिशनेल कुइसन जेसेबांनाखि नांगौ दङ बेखौ होफानाय जादों ओंखायनो टेक्सुअल कुइसनजों लोगोसे बेनिबो माने नट्सखौ बाहायनो मोनफाखागोन एटाच दा बेखौ नोंथांमोना नैबे पलिटिकल साइन्स पार्टनि चैप्टार 1 खौ मोनदों आरो बेनिफ्राय बेनि सिगाङाव जोङो चैप्टार 1 हिस्ट्री चैप्टार 1 जिअग्राफी आरो चैप्टार 1 इकोनॉमिक्स बे मोनथाम पार्टनिखौबो होखांबाय आरो गुबुन चैप्टारफोरखौ नोंथांमोना मोनगोन थाबैनो फैगासिनो दङ बेनि नेक्स्ट डेआवनो नोंथांमोना मोनगोन बेनिफ्राय 9 10 नि बेलायावबो मोनगोन 10 निखौबो मोनगोन दा सानसे साननै उनाव मोनलांबाय थागोन आरो बेनिफ्राय सिगाङावनो खालामखांनाय जुदि टेक्सुअल कुइसननिल' नट्स नांगौबा नोंथांमोना डेसक्रिप्शननि क्लास 9 बा क्लास 9 नियाव क्लास 10 नि बा क्लास 10 नि प्लेलिस्टआव हाबबानो नुनो मोननाय जागोन जेसेबांनाखि भिडिअ नांगौ गासिखौबो अल चैप्टारनि मोनजोबगोन बेनिफ्राय जायफ्रा क्लास 6 निफ्राय क्लास 6 7 आव फरायो नोंथांमोनाबो ससियेल साइन्सनि पार्ट अल चैप्टार मोनगोन बेनि डेसक्रिप्शनावनो भिडिअ दंखायो लिंक दङ बेनिफ्राय जायफ्रा MIL 8 आव नांगौ बेखौबो मोनगोन आरो ग्रामारनि थाखाय MIL ग्रामारनि थाखाय नोंथांमोना भिडिअनि लिंक मोनगोन डेसक्रिप्शनाव बे प्लेलिस्ट लिंकआव हाबबानो जाबाय नैबे भिडिअनि नैबे नट्सनि थाखाय PDF फाइलनि लिंकखौ फार्स्ट डेसक्रिप्शनाव फार्स्ट लिंकआवनो होनाय जादों बेजों थांनानै डाउनलड खालामना लानो हागोन आरो फरायनो हागोन नङाबा अपेन खालामनानैबो फरायनो हागोन मोनसे पेजावनो मोननै होनाय जादों जिहेतु MBआ खम जायो बेनिनो फार्स्ट पेजनि लेफ्ट साइड आरो राइट साइड नायनांगोन लेफ्ट साइड आरो राइट साइड पेज मोनसेखौ कमप्लिट खालामखांनानै आरोबाव लेफ्ट साइड आरो राइट साइड फैनांगोन बेनिफ्राय नायलांबानो जाबाय एबा जायफ्रा फरायगोन कुइसन नायै एन्सारखौ नायबानो हमनो हाखागोन बेनो दा बेजों लोगोसे जायफ्रा स्टुडेन्ट नङा शेयार खालामनानै हो आरो स्टुडेन्ट नङालासे नायनायनि थाखाय साबायखर एसेनोसै गुबुनफोरनि शेयार खालामनायखौ दाबाव गोजोन्थों।